गोबाव समनिफ्रायनो बयनिबो गोसोआव सोंथि जानानै थायोमोन नब कुमार सर'निया बिथाङा एसटि नंगौना नङा होननानै। नाथाय दिनै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नब कुमार सर'निया बिथांखौ एसटि नङा होननानै रोखा खालामनानै डिक्लेयार खालामबाय। एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया सानथ्र'हायै रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों बिजाथिलाइ गथायबाय। बिटिआरनि सिइएम बिथां प्रमद बर'आ बुंबावो दि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया 3 लाखनिफ्राय बांसिन भट मोननानै देरहागोना रोखा जाबाय होननानै प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायो। 12 नं लखिमपुर लकसभा बियाबनि उदां बिजाथि बिक्रम रामसियारि बिथाङा गाबोन जानो गोनां बिसायख'थियाव गावखौ मदद होनो थाखाय रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायदों आरो बिथाङा गावनि समस्थियाव गिदिंनो हायै जायगाफोरनियाव थांनो हायाखैब्ला बिथाङा रायजो राजाफोरखौ निमाहा होनानै गावनो बेसेन गोसा भटखौ होनानै देरहाहोनो थाखाय गुरैयै खावलायदों। बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्ट जेपि नड्डा बिथाङा रंजालि बैसागो फोरबोनि समाव क'क्राझाराव गोजोन खुसि लाबोनाया मोनसे गिदिर बाथ्रा। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि सिइएम बिथां प्रमद बर'आ। फैगौ लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ सापर्ट होनो थाखाय दिनै बिजाथिलाइ गथायनायाव बाहागो लायो बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्ट जेपि नड्डा बिथाङा।